नंगौ दिनैनि दिनाव बिटिसि सुक्तिया जानानै फैदों। दिनैनि दिना मोनसे गिदिर सान। बे दिनावनो थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव भारत सरकार, आसाम सरकार आरो बेल्टिनि गेजेराव बिटिसि सुक्तिया जानानै फैदों। दिनैनि दिनाव 21 थि बड'लेण्ड सान महरै बिपिएफ हानजाया गाजा गोमजायै पालन खालामदों। फुंबिलि समाव सेक्रेटारि अफिसनि लांगोनानि बट'फानि खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय देबोरगाव बड'लेण्ड मार्टियार्स सेमेस्ट्रि बे कम्पाउन्डआव मोनसे नेसनेल फ्लेग हस्टिं खालामदों आरो बेजों लोगोसे मुंख्लंफोरनो मान होनायजों लोगोसे बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारि आरो बेजों लोगोसे बारग' एमएलए आरो एमसिएलए बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो गुबुन गुबुन जायगानि रायजो राजाफोराबो दिनैनि दिनाव बे 21 थि बड'लेण्ड सानखौ गाजा गोमजायै फालिनायाव बाहागो लाफैदों। बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांनि गेजेरजों प्रमिला रानी बिथाङा मा फोरमायखो मिथिना लानि। गिबियावनो जायफ्रानोखि मुंख्लं जानानै थांबाय आरो मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जि दैदेनदोंमोन, जि थांखिखौ लानानै दैदेनदोंमोन, बे बिथांनि दैदेननायाव जोंनि बर' जाथिया गिर्जाब आवगायबोदोंमोन आरो बर' रायजो बिनायनि आन्दलनखौ खालामदोंमोन। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि गेजेरनिफ्राय हरखाब बेमार गोग्लैनानै थैनानै थांबाय। थेवब्लाबो बिनि आत्माया जोंखौ बिथोन हरगासिनो दं जे नोंसोर मावबाय था। बे बिथोनखौ हरगासिनो दं आरो बे बिथोनखौ लानानैनो हाग्रामा महिलारिया मोनसे स्वस्थ संग्राम खालामदोंमोन जे जोंनि बर' जाथिनि सायाव जिबायदि सरकारनि फालनिफ्राय जि अयथासार सालायदों, जे बुख्रेबदों, गावथारदों, जोंनि सय सम्पतिखौ सयहांगार खालामदों, बेखौ नुनानै प्रेमसिं ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना अस्त्र दैनो बाध्य जादोंमोन। अस्त्र दैनानै आन्दलन खालामनायनि बांखियाव सरकारजों नांनायनि उनाव गोबां सेंग्राफ्रा सहिद जालांबाय, गोबां जोंनि आइजोफ्राबो सहिद जालांबाय। बे खेथ्रआव दिनै जोङो मानो बेबायदि जाखो, जोंनि जाथिया मानो खौसे जानो रोंदिया। बै जे जायफ्रानोखि नांदोंमोन, दावहा नांदोंमोन, बिसोरनि आत्माया दिनै जोंखौ मा होनगोन? बिसोरनि आत्माया निस्सय गाबखांदों। जोंखौ नायनानै बे आत्माया निस्सय गाबखांदों, बेखौ आं सानदों आरोखि। न'खरनिफोरनि थाखाय आं मा खालामनो हानो, बेक्तिगत भाबै जे सरकारनिफ्राय हाग्रामा महिलारिया जि खालामनांगौ खालामखांबाय। दा बै न'खरा थेवब्लाबो बेजों थोजासेथ' सुफुंनो हायाखै बिसोरखौ। दिनै जालाखार बिलाखार जानानै दं। दा बिसोरबो जाहाथे गोसो बायालासिनो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय होननानै साननानै आवगायबोयो, खौसेथिनि थाखाय आवगायबोयो, बेखौनो आं खावलायहरो। आं होननो सानदों जायफ्रानोखि बिटिसि मोननायनि थांखियाव बा बड'लेण्ड रायजो मोननायनि थांखियाव जायफ्रानोखि दावहा नाङाखै, जायफ्रानोखि नाङाखै बिसोरो बे माबाखौ सेक्रिफाइस होननाय जिनिसखौ गावखौ जे त्याग खालामबाय, गावसोर जे बलिदान होबाय, बिनि महिमाखौ बिसोर बुजिनो रोङा। जायनि थाखाय बिसोरो बे सहिदफोरखौ जायफ्रानोखि मुंख्लं जालांबाय, बिसोरनि जिउ बाउनायनि थांखिखौ बिसोरो मोनदांनो हानाय नङा आरो जेब्लाबो हाया।